हाग्रामानि आगसि आगदा दाजानाय माखासे आफादफोरा सैमा सिखावफोर बायदि बर'नि माहारियारि बादखौ गोबां रायजो राजाफ्रा रोनावगासिनो मिथिबायना। हेलो गुड मर्निं रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा दिनैहाय हाग्रामानि आगदा आगसि आरो माखासे रायजोफ्रा जोंनि बर' हारिखौ धंस खालामनो थांगासिनो बे बाथ्राखौ जोंहा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा बुंदों। स' थारैनो बाथ्रा बेसेबां सैथो। हाग्रामानि आगदा आगसि आखाइनि खिग्रोमाफ्रा बा सैमा खिग्रुफ्रा नैबे बाथ्राखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों। थारैनो नोंथांमोना नोजोर होनानै नायदोंना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दिनै इएम रन्जित बसुमतारी सारनि खिबु उनावनो सासे आइजो बा सासे हिन्जाव माहारि दंमोन। दिनै बे बाथ्राखौ हाननाय लोगो लोगो बिनि खाथियाव थानाय बा बिनि साखाथियाव थानाय सासे आइजोआ बिनि टपिकखौ खोनासंनो गोसो गैया। दिनै लाजिनायजों बिथाङा बाहेरायाव ओंखारलांदों। मिथिबायना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। अब्ला दिनै गावनि सापर्टारानो गावनि लेक्सारखौ दिनैहाय खोनासंनो गोसो गैया। अब्ला जों रायजो राजाफोरखौ बोरै गोजोनग्लाय होनो हालायखो? बे बाथ्राया गोबां साननो गोनां जानानै फैदों रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। दिनै जों बयबो बिटिसि इलेक्सनाव जे जोङो इउपिपिएल सरकारखौनो भट होनानै देरहा होदोंमोन आरो दिनैहाय बे देरहानायजोंनो बिथांमोना दासिम बा दानि लेभेलाव दङ। नाथाय बिथांमोना सोर साबेसेनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावखो नैबे बाथ्राया साननो गोनां। थारैनो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया गावनिनो केडारफोर जाय एनडिबिएसनि माखासे सुबुंफोरखौ बा एनडिबिएसनि केडारफोरखौ बिथाङा साख्रियाव थिसनमारनो हाबायना। थारैनो एनडिबिएसनि माखासे रायजोफोरखौ जे साख्रियाव बिथांमोना जायगा होनो हादोंना नैबे बाथ्राया साननो गोनां। दिनै जोंनि रायजो राजाफोरनि बाथ्रायाथ' गोजानाव दोन। दिनै गावनिनो पार्टिजों बा गावनिनो जाय आखान्थिफोरमोन जायफ्रा हाग्रायाव थानानै हाथियार लानानै गावजों जुजिफादोंमोन बिसोर साफ्रोमनोनो दासिमबो हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया दिनै साख्रि होनो हायाखै। अब्ला जों रायजो राजाफोरनो खैजोननो जोंनो साख्रि होनो नैबे बाथ्राया साननो गोनां। दिनै नोंथांमोना नायबानो जाबाय जोंहा हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा दिनै हाग्रामानि आगदा आगसि आरो माखासे रायजो राजाफोरखौ दिनै मा बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनखो नोंथांमोना नायबानो जाबाय स्क्रिनाव। थारैनो बिथांनि बाथ्राया मुल्य दंना गैया जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय नोंथांमोना बेखौ बिजिरनानै जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोननि कमेन्टजोंनो जों रायजो राजाफ्रा फरायनानै जाहाथे बुजिलायनो हायो। हाग्रामाजों नांथाबग्रा गिवफाग्रा माखासे खिब्रमाफोरा जोंनि हारिखौ फोजोबनो नागिरगासिनो दङ। हाग्रामानि आगसि आगदा दाजानाय माखासे आफादफोरा सैमा सिखावफोर बायदि बर'नि माहारियारि बादखौ जेरै मासे खारबाय थानाय मैखौ सैमा सिखावफ्रा होसो होसो गोथाङैनो गरलब हरनानै बे मैखौ सिथारो। ना फिसाफोरखौ ग्लब ग्लब मोनहोयो। बेफोरबायदि मावना जानायनिफ्राय जोंनि हारिखौ बासायनो थाखाय मानगोरोब प्रमद बिथांनि दैदेननायाव जेब्लासिम जोंनि दोरोङा बे हालामाव सरकार दाबाय थागोन अब्लासिम जोङो बिखाखौ दाननानै होनो हायो बर'नि माहारियारि बादजों सोमोन्दो थानाय जेफोर हाबाखौ मावनायाव जोंनि सरकारा जेब्लायबो दङ। अब्ला मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनै जोंहा हाग्रा बिफान इएम रन्जित बसुमतारी सारा बुंदों जे जेसांनो गावसिनि सरकार बा इउपिपिएल सरकारा जेसां दिन थागोन एसेनो दिन जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोजोननाय फैगोन आरो जौगानाय फैगोन आरो जेब्लायबो जों रायजो राजाफोरजों जेब्लायबो गावसिनि सरकारा दं होननानै बुङो। थारैनो बाथ्राखौ नोंथांमोना सानलाय जेसांनो इउपिपिएल सरकार थागोन थारैनो जोंनि बर' हारिया जौगागोन ना जोबस्रांलांगोन? दिनै नोंथांमोना मोजाङै नोजोर होनानै नाय। दिनै नैबे 5 बोसोरनि सरकाराव दिनै गोबां पाब्लिकफ्राबो दिनै बुंनायखौ जों नुनो मोनदों। गोबां पाब्लिकफ्रा गोबां रायजो राजाफ्रा रोनावगासिनो मिथिबायना। दिनै सोरबा फस्थायदों गोसोआव जों मानो सरकार दैथायहरखो होननानै बिथांमोनखौबो जोङो रायजो राजाफ्रा फस्थायदों। सानदोंमोन माबा मोनसे जाबाय माबा मोनसे। नोंथांमोना नायबानो जाबाय। दिनै हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी सारा दिनै गावनिनो एनडिबिएसनि केडारफोरखौ साख्रि होनो हायाखै। दिनै एनडिबिनिफ्राय 3 साब्रै दंहैयो जोंहा इउपिपिएल सरकाराव एमएलए एमसिएलए सोरबा डेपुटि चिफ जोंनि एनडिबिनिफ्रायनो दंहैयो। नाथाय बिसोरो
दिनै लिडार जाहैनानै दिनै गावनि केडारफोर गावनि आखान्थिफोरखौ साफ्रोमखौबो दिनै मोनसेबो साख्रि होनो हायाखै अब्ला स' नोंथांमोना थारैनो बाथ्राखौ बुजिबाय नोंथांमोना बेखौ मोजाङै सानै हयै बिजिरनानै नोंथांमोना जों कमेन्टखौ खालामहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टजोंनो जों बयबो रायजो राजाफ्रा फरायनानै बुजिलायो अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय स' चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होबानो जाबाय